Hello लोगोफोर माबोरै दं आंनि दालासे मोखाङाव फिन खनसे आरो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे आरो बरायबावनाय थाबाय लोगोफोर मानो होनोबा आङो दिनै बिराद गोबाव जाबायमोन दखानाव फैयैया ओमफ्राय दिनैसो फैलायबाय ओमफ्राय जोंनि संकं थिनालियाव बिउटि पार्लार गोदान खुलिदोंनो लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामसै मालाय जोंहा मैया जोंनि दखाननि बाजै रिसा बसुमतारी बाजैया मैया बोखांबायनो खानायखौ पात्ता गैया आङो माने लोगोफोर ओमफ्राय दिनै बिउटि पार्लारखौ नोंथांमोननो आं एसे शेयार खालामसै आरोना लोगोफोर फुजानि सोरबा खानाय बोजानो गोसो दङबा फैनानैबो फैनो हागोन जोंनि संकं थिनालियाव थौदो बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो नै बाजैया मालाय बाजै हरनायनि बाजै ओरैलाय माबायदि मोनदों बाजै मोजां नुदों ना मालाय बोगनो हाबाय हाय बाजै ओरैजालाय बाजै गसंलाय आरो खनसे सुबासो सारा जायो माने जि मोजां नुबाय हाय बाजै मालाय बाजैया बोगनो हाबाय र' आरो बोबाय दंबावनो थाङो र' नै आब' रिस्तानि दखान खाथियावनो आरो जानाय आसा बायदेवनि दखानावनो खुलिथ'दों आरोना लोगोफोर माबा गैया बिसोरा रुम मोनथ'वाखै नै जोंना पार्लारमेनफोरा आयौ नोंसो मोजां दं दे एसे बुंना हो बिनानाव दा मा खालामदों मुलि फोनदों नामा बिसोरा जायगायानो थेक जायगा गैथ'वा नै गुमै मालाय होलायबाय मालाय होलायबाय नै गुमै बागुरुम्बा di खेराइसालियावबो मोसायो जों ओमफ्राय मा मोसायोमोनलाय बावलांबाय हाथाइसालियावबो मोसायो जों सिखिरि सिखोला बागुरुम्बा मोसायो जों हैला हैला मोसायो जों हैला हैला जायगा थैलाङाखै बागुरुम्बा स' लोगोफोर जोङो गुमैमोनहाय न' मोनफैबाय आरोना आयु खरिदाया माथो मा मावनाय नाय खोमाग्रोनि आरोना बायदि स्रावथ' फैनानै खामानिसो मावनुबाय नामा नों आयौ दासो गोदा दं माला मोनजानांगौ बेखौलाय आलासि फैनायाव आलासिखौ मावनोसो लेंहरदोंमोन आङो नंगौ बिबोनांफ्रा बिदिबालाय मारै जानोसै नै गुमै आलासि जानाया बिदि खामानि मावना जाया जों संनाया मालाय संनायखौ जानो लुगैनासो फैयो दा जोङो नों बुंहरखानायखायसो बिदि होनदोंलै आं संना जा नाहाय जरै संना जा होदोसो मा बेदर इयो गुमै हांसो सार केতিয়া আহি পালে आधा घंटा होते और হয় নেকি थैंक यू दे सारा आহি पाले आमार जा गुमैमोनहानि रुमखौ एसे देखायनोसै आं ओरैनो जाबावबाय नै किटचेन किटचेना जाहैबाय वाव माने रुम मायो करिनानि रुम नामा करिना नुग्राया माने करिना कापुरनि न'आ करिना कापुरनि रुमा
drawing आलासि फैबा जिरायग्रा रुम drawing जादेब नायना लादो लुगासिनो नालाय माबायदि खालामगोन माबायदि मागोन नायना लाखा दा जोंहाबो लुनांगौ ना जोंहाबो लुनायनि खोथा दङ जोंहाबो लुनायनि खोथा दङ ना मालायनिखौ एसे नायनांगौहाय ओइ गुमै मायाव सोलोंना लुनायहाय नों इफोर न'खौ माबा सासे इन्जिनियार बिथाङानो इन्जिनियार আপুনি নেকি ইঞ্জিনিয়াৰটো ঘৰ বেকাকে নমস্কাৰ নকয় নহয় ঠিক আছে संनाय खावनाय लाहार फाहार लानोसै ना आब' संलायनासो जाबावनांगौ जाहैबाय आलासियानो जा गुमैया दे गुमै दे आरो सासे गुमै दंबावो गुमै गेदेर र' बेखौ देखायनि आं गगा मुगाव थांदों होननाय खोनादों गुमै बेनाव थांनि र' इसानाव Ya iso. Duh, kijaba. Mainau doनग्रा बा फाख्रियानो mainau दोनग्रा इफ्रा mainau इयो लाबोसिगोन आरो दाहाय मायाव ज' लोगोफोर नै गुमै लानानै न'निफ्राय थांसिगोन आरो ना दे थांदो बिदाय होनाय जाबाय दे जानाय लोंनाय गासिखौबो देखायनो हायासै आरो ना लोगोफोरबो थांसै आरो ना मैजों थांबा लुबैबायलै सासे लोगोनि बाय बाय थांसिन दो माबा सिरि एकदम Champa so guys नै आदाजों गुमैजों जाथारला आरो ना आदाखौथ' लेंबाबो मोनला नाथाय इउटुबारा थिग गैया मोजां बेरायनो रोङा ओइ थानांलाय नुइदे माने एसे रागा जोंबा ना गासिबो आंनिखौ माने इउटुबखौनो आनसारबो खालामफिननो नागिरजोबो आरो ना इसोर एकदम एसे रागा जोंबा बेखौबो जोङो थिग खालामजोबो जेबो नङा नोंबो जागोन नामा जागोन मा जानो खोनाबाय